जोङो बैयाव दंहैयोमोन लामायाव फैगोनखौ मिथिखादोंमोन फैगोनखौ आं एसे थाल खालामखादों नङाबा जाथारा दा माबैसेमोन मैदेरा मानै बेलेग दिनावलाय बिदि खालामफेरामोन आरो बिसोरबा अबे जायगानि फैखो उन्दुवाखैमोन नोंसोरो ओहो आं एसे उन्दुनायखौ इसेबां माबा हाया सांग्राङैनो थाखायो एसे मा दंमोन बे न'आव बेयाव माइसो मा मुं नोंनिया आंना खाथेंखौनो होनो खाथें मा लिरो बर' बर'आनो मा गामि बियो अबे बे खादङा होनो खादङा अ माबैसेमोन मैदेरा मानै मा दंमोन बेहाय न'आव बेयाव इसोरनि अननायाव बासायबाय माइ दंमोन खामला मावनानै दोननाय आं मोसौनिखौ बुथुमथ'वाखै आंहाबो एसे थैजथाव नांगौना बे न'आव थायोना थायामोन नोंसोरो मानसि थाया थाथ'वामोन थाखाया इदिनो जानाय लोंनाय दोनो माल माथा बासन बरथन दोनो उन्दुग्राया बै सानजाहानि न'आवसो थाखायो आं हानि बिथायावसो थाखायो दोमनो इयाव बर' बायदिखाय आं थाखाया आरो न'आ ओंखार फोजोबनो हायाखैना आद्रा जानानै दं आं फैसा सोनो हायाखै बेखायनो आद्रा जाना दंमोन आद्रा जानानै दं मा लुबैनो हायोबा फैसा लुबैसिगोन एसे बैयाव दौनो बायदि न'खौ फोसाबफिननो थाखाय हायोबा आं बेखौ एसे सुबिदा होयोबा आं न'खौ एसे मावफिनगोन आं जाया खस्थ'यै सोलिगोन ओमफ्राय ओइ उखुमफोरखौ एसे साफा खालायगोन आरो नै थमब्लाफ्रा फैखाथारो फालो फैयोना मासे मानै बे मासे मानैया फालो फैयोना फैया फालोआ मालाय फाग्लाथिंसो बे मासे मानैखौनो बन्द' खालामनो हायाखै माथो सिखाव हिसाबै फैलुबाय थायो नोंस्रा सोर सोर दं न'खराव जोंहा बे साथामानो आरो सासे गेदेरा हाबा जाबाय बे उन्दै जों बोराय बुरै बे साथामानो साथामनि बाराबो रावबो गैला बे गेदेरा हाबा जाखाबाय खैमन दंमोन माइया 10 मनसो दंबावो आरो आं मोसौनि बुथुमथ'वाखै आंहाबो एसे फेलु थानांगोन ना लासैहाय बुथुमगोन